साफ्रोमबो मानसिया जोनोम जानायाव गोरों बा धोनि जानानै फैया। जोङो बयबो एखे रोखोमैनो जों जोनोम जायो। मोजां गाज्रि जानाया बे उननि थासारिनि गोहोनि थाखाय जायो। दा जोंनि बिबाना जाहैबाय मा? जोंनि फरायसुला फरायसुलिफोरखौ लामा दिन्थिनाय, गोहो गोरा खालामनाय, थोंजों लामाखौ जोङो दिन्थिनानै जाहाथे बिसोरो गोजान लामा थाबायलांनो हायो, उथ्रिसार जानो हायो, बेनो जोंनि बिबान। दिनै उदालगुरि आन्सलिक, उदालगुरि दखरा दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादा नैबे गुरुदेव कालीचरण ब्रह्म नेशनेल एकाडेमियाव फरायसाफोरनि थाखाय मोनसे सोलोंथायारि सांग्रांथि मेल खुंदों। आङो बाबामोननिसिम साबायखर बावदों। बिराद मोनसे मोजां हाबाफारि बियो आरो जोंनो बेबायदि थासारिखौनो नांगौ। जोङो दिनै सान हर खामानि मावदों, फोरोंगिरिफ्रा सान हर खामानि मावदों, बिमा बिफाया सान हर खामानि मावदों, फोथाराव मावदों, अफिसाव मावदों, बाजाराव मावदों, बिराद खस्थ' खालामदों। मानि थाखाय? जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरनि थाखाय, फरायसाफोरनि थाखाय। आं ओंखाम बोथिसेल' जागोन, आंनि फिसाया ओंखाम बोथिनै जानानै अफिसार जाथों, प्रफेसार जाथों, डक्टर जाथों, इन्जिनियार जाथों, मोजां मानसि जाथों। जों बिदि हिसाबै जों खामानि मावगासिनो दङ। फरायसाफोर, आंनि आखायाव नोंसोरो मबाइल नुदों नङा होनबा? मबाइलाथ' गंसे नङा, मबाइला गंनै गंनै दं आंनि आखायाव। नुदोंना? आंनि आखायाव आरो बेखौबो नुदों, आंनि आखायाव डायरिखौबो नुदों। आं मा बुंनो नागिरदों? जोंनि आखायाव जाय मुवा थायो बियो जोंनि गोसोखौ मुहि होयो, मुहिनि नांहोयो। जोंनि आखायाव जाय मुवा थागोन जोंनि गोसोआ बैयावल' थांबाय थायो। दा अब्ला जोंनि आखायाव मा थानांगौ बेखौ आङो गोसो होनो थिनदों फरायसाफोरखौ। जोंनि आखायाव बारसे बिबार थायोब्ला बेखौ जों मोदोम सुनो लुबैबाय थागोन। बिबारनि मोदोमनाया बेसेबां माबायदि बेखौ जों बेसेबां मोदोमो बेखौ जों गन्थङाव लाबोबाय थागोन, जों गोसोआ गोजोन मोनगोन। जोंनि आखायाव मबाइल थायोब्ला लामा थाबायनायावबो जों मबाइल नायगोन, ओंखाम जानायावबो जों मबाइल नायगोन, लेखा फरायनायावबो जों मबाइल नायगोन। जोंनि गोसोआ खालि मबाइलथिंल' थांगोन। जोंनि आखायाव गंसे सिखा थायोब्ला जोङो फांसे बिफांखौ जों दाननो गोसो जागोन, माखौबा जोङो टेबोल डेस्कखौ जों दाननो गोसो जागोन। जोंनि आखायाव कलम थायोब्ला जोङो खन्थाइ लिरनो जों गोसो जागोन। जोंनि आखायाव कलम थायोब्ला जोङो सल' लिरनो जों गोसो जागोन। जोंनि आखायाव कलम थायोब्ला जोङो सानखान्थि बानायनो, इंराजि सोलोंनो जों गोसो जागोन। कलमजों जोङो लिरनो जों गोसो जागोन। जोंनि आखायाव बिजाब थायोब्ला जों फरायनो गोसो जागोन। जोंनि आखायाव जि थायो जोंनि गोसोआ बैनि फारसे थांबाय थायो। गोदोनि जोंनि समाव बेबायदि मबाइल फन गैयामोन। जोङो कलमबो जों लानो रोङामोन, बिजाबबो जों लानो रोङामोन। जोंखौ जोंनि बिमा बिफायाबो लामा दिन्थिनो रोङामोन। बै समाव थुलुंगागिरि जोंहा आंखालमोन, थुलुंगागिरि जोंहा गैयामोन। जोङो लामा आन्दायदोंमोन। आङो बुंगोन, दिनैबो आङो बुंगोन, अरुणाचल प्रदेशआव आङो मास मोननै लेबार मावहैदों। जेब्ला आं अरुणाचल प्रदेशआव मास मोननै लेबार मावहैदों बै समाव आंनि आखाइया थिफुदों, आंनि फाफ्लिया थिफुदों। न'खौनो आं गोसोखाङाखै। आंदि सासे मोजां मानसि जानो हायो बेखौ आं सानफ्लाङाखै। आंदि थाखा खामायनो हायो बेखौ आं सानफ्लाङाखै। आंदि गारि बायनो हायो बेखौ आं सानफ्लाङाखै। आंदि न' बिल्डिं लुनो हायो बेखौ आं सानफ्लाङाखै। आंदि बिजाब लिरनो हायो बेखौ आं सानफ्लाङाखै। दिनै आङो 15था लेखा लिरबाय। फरायसाफोर,
15 गां बिजाब आं लिरबाय सान हर लिरनानै आङो 15 गां आरो माखासे बिजाब आङो आरो फोसावबावनो थांगासिनो दङ अरुणाचल प्रदेशआव आङो बेफोर बाथ्राखौ सानफेराखैमोन आङो गोथै जादोंमोन जिउ थासेयावबो आं गोथै जादोंमोन आं साननो हायाखैमोन न'आव फैफिननानै आरोबाव मेघालयआव आङो 2 मास खामानि मावहैबाय अरुणाचलाव खामानि मावनाया बै हाजोखौ जामफलजों जावखानायमोन जाय हाजोखौ जोङो जामफलजों जावखादोंमोन दिनै नोंथांमोना थाङोब्ला नुगोन बे एकदम बिराद मोजां लामा जाबाय ओरै गहपुरनिफ्राय हलंगिनिफ्राय इटानगर अरुणाचलाव थांनो हाबाय आं खेबसे थांनानै फैदों आं जावनाय लामाया बबेहायमोन आं नागिर आं दिहुनहैदों आंनि मेगननिफ्राय मोदै गदों बे समाव आङो लेबार मावदोंमोन आंनि जिउखौ बेयावनो आङो खावसे फोजोबदोंमोन आङो साननो हायाखैमोन थुलुंगागिरि जोंहा गैयामोन फैफिननानै जेब्ला आङो आरोबाव मेघालयआव थांबाय दानसे आङो खैला गुदुं सिङाव हाबबाय खैला गुदुं सिङाव हाबनानै खैला जावदों गङै जावनांगौ खैलाखौ आरो गङै खैलाखौ बहननांगौ दानसे बे समाव आं न'नि रावखौबो आं गोसोखाङाखै आंनि जिउआ मा जागोन बेखौ आं साननो हायाखै आंदि अख्रां सा बिरनो हागौ बेखौ आङो सानफ्लाङाखै आंदि बिजाब लिरनो हागौ बेखौ आं सानफ्लाङाखै आंनि बिमा बिफाखौदि आङो रंजाहोनो हागोन बेखौ आं सानफ्लाङाखै आंदि समाजजों सिनायजागोन बेखौ आं सानफ्लाङाखै आंदि गंसे समायना न' लुनो हागोन बेखौ आं सानफ्लाङाखै मास मोनसे खैला गुदुं सिङावनो आङो थांलाय फैलाय खामानि मावदों फुङाव जादों आरो हराव जादों फुङाव जादों आरो हराव जादों बै समाव आंनि थांखिया मात्र बोल'मोन ओंखाम जानाय जानो थाखाय आं थांनानै थानाय बेल'मोन नाथाय जोंनि जिउनि थांखिया ओंखाम जानो थाखाय नङा ओंखामखौ जोङो उखैबासो जायो थांनानै थानो थाखायसो जों ओंखाम जायो नाथाय ओंखाम जानो थाखाय जोङो थांनानै थाया मास मोनसे खैला खनियाव खैला जावनानै आरोबाव मास मोनसे आङो हटेलाव थाबाय हटेल बय आं जादों मानसिफोरनि जानाय काप लोंनाय काप खालायफोरखौ आङो सुदों मास मोनसे बे समावबो आं गोथै जादोंमोन मास मोननै लासै सानसेखालि निजोम समाव बेलासे समाव आङो फांसे बिफां सिङाव आं जिरायदों अब्ला आफानि फंसे रावा आंनि गोसोआव फैबाय आफाया आंखौ बै समाव बुंदोंमोन मेट्रिक पास जायाब्ला मानसि जानो हाया होननानै आंनि थाखायल' बुंदोंमोन आंखौल' बुंदोंमोन गुबुनखौ दुखु होनो थाखाय बुङाखै मानो होनोब्ला मेट्रिक पास जायाब्लाबो मानसिया बिजनेस मावनो हायो आबाद मावनो हायो नाथाय आंखौ थुलुंगाखांहोनो थाखाय आंनि आफाया आंखौ बुंदोंमोन मेट्रिक पास जायाब्ला नों मानसि जानो हाया होननानै बै बाथ्राखौ आङो रोमै गोसोखांनानै आंनि गोसोआव नांदों अखानायैनो आङो फैफिनदों मेघालयनिफ्राय फैफिननानै आं लेखा फरायबाय आं मेट्रिकखौ पास जाबाय जै मेट्रिकखौ आं पास जाबाय आं न'आव थायाखिसै मेट्रिकखौ पास जानानै आङो बिश्वनाथ कलेजाव एडमिसन लाबाय फरायबाय ओरैबायदि फरायदों रावबो आंखौ मिथिया आं माबायदि फरायदों ओरैबायदि आं जानजि खाफ्रादों फुंनि 2:30 बाजियाव आङो सिखारोमोन फुंनि 2:30 बाजियाव सिखारनानै फुंनि समावनो 7 घन्टा 8 घन्टा आं लेखा फरायोमोन बिनिफ्राय आं कलेजाव थाङोमोन फैफिननानै दसे जिरायनानै आरो आं फरायफिनोमोन मोनाबिलियाव आङो दसे फरायनानै आङो हरनि ओंखाम जानानै थाब उन्दुयोमोन अब्लासो आं थाब सिखारनो हागोन रावबो बुहुमनि सुथुरानो आंखौ फेजेननो हायाखैमोन बै समाव मेट्रिक पास जानायनि उनाव नाथाय मेट्रिक पास जायैनि सिगाङाव आं सासे गोथै मानसि जादोंमोन फरायसाफोर बेनिखायनो जोङो दिनै गियान मोनदों जोङो बुजिदों जोंनि जिउआ मा मावनो हायो बेखौ जों बुजिदों बेनिखायनो फरायसाफोरखौ जोङो लामा दिन्थिनो थाखाय जोङो फैदों जायगा जों हाबाफारि खालामो दिनै फरायसाफ्रा लामा आन्दायदों बिमा बिफानि बाथ्राखौ खोनासंनो गोसो जाया
लेखा फरायनो गोसो जाया मोजां बाथ्राखौ खोनासंनो गोसो जाया बेसेबां दुखुनांथाव बिमा बिफाया एसेबां खस्थ' खालामनानै जोनोम होदों लेखा फरायदों लेखा फोरोंदों फरायहोदों ओंखाम दौदों गेदेर गोलाव खालामदों मोनसे गेदेरथार सिमांजों बे सिमाङानो जाहैबाय आंनि फिसाया मोजां मानसि जाथों आंनि फिसाया डक्टर जाथों इन्जिनियार जाथों नाथाय आंनि फिसाया आंनि बाथ्राखौ जुदि खोनासङाब्ला आंनि बे बिखाया गावगोना गावा फालाय बिमानि बिखाया गावगोना गावा फालाय बिमानि मेगननिफ्राय दुखुनि मोदै गगोना गवा थारैनो गगोन बेनिखायनो जों दिनै गले गले जायगा जायगा थांनानै जोङो बुंदों फरायसाफोरखौ लामा आन्दायनाङा सोरबा मिनियोबा मिनिफानाङा सोरबा गाबोबा गाबफानाङा बे बाथ्राखौ आं गले गले बुंदों सोरनिबा मिनिनाया नोंखौ लामा आन्दायहोनायबो जानो हागौ सोरनिबा गाबनाया गोलेरनि मेगननि मोदैबो जानो हागौ गाबफ्लानाय नोंखौ लामा आन्दायहोनो सोरबा गाबफ्लादोंबो जानो हागौ सोरबा मिनिफ्लादोंबो जानो हागौ बेनिखायनो सोरबा मिनियोबा मिनिफानाङा होननानै आं बुंदों सोरबा गाबोबा गाबफानाङा होननानै आङो बुंदों सोरबा जुदि आखाइ फायखन फायखन लेंहरोब्ला बेयावबो थांनाङा माब्ला आं मिनिनांगौ माब्ला आं गाबनांगौ सोरजों आं थांनांगौ बबेहाय आं थांनांगौ बेखौ आङो गोसो होथाब होथाब आङो साननांगोन आङो बिजिरनांगोन बबे नंगौ बबे नङा जोंनि बे जिउआ जोबोरै बेसेन गोसा नाथाय सुथुरा जोंखौ बुंनाय नङा जोंनि जिउआदि बेसेन गोसा सुथुरा बेखौ जोंनो माब्लाबाबो खिन्थानाय नङा नोङो बिफाङाव गाखोयोब्ला नोंनि आथिङाव हमनानै नोंखौ बोख्लायगोन नोंनि सुथुरा नोङो दै सानस्रिनानै बारनो नागिरोब्ला सुथुरा नोंखौ बोबथागोन ओरैबायदि सुथुर दङ फरायसाफोर देरहासार जोङो जागोन देरहासार जोङो जागोन आरो देरहासार जानांगौ देरहासार जानोब्ला जोंनि आथिं आखाइ खुगा मेगन गन्थं गोसो गासैखौबो जोङो बोलो गोरा जों खालामनांगोन गासैखौबो जोङो एम्पावार खालामनांगोन जोंनि सुथुरा बबेहाय दं मिथिगौना जोंनि सुथुरा नैबेहायनो दङ गोसो सिङावनो दङ नोंनि सुथुरा नोंनि गोसो आंनि सुथुरा आंनि गोसो बे गोसो सिंनि सुथुरखौ जेब्ला जोङो दबथायनो हागोन बुहुमनि रावबो सुथुरा जोंखौ जेबो खालामनो हानाय नङा आं फराया आं ओंखाम जाया आं सिखारा आं दुखु मोनदों आं रागा जोंदों बे जाहैबाय आंनि गोसो सिंनि सुथुर फरायसाफोर सुथुरा जोंनि सिङावनो दङ सोरबा जोंखौ रायोब्ला जों दुखु मोनो बे जोंनि दुखु मोननायानो सुथुर सोरबा रायोब्ला रायथों ना माथो जाखो सोरबा सोंखारियोबा सोंखारिथों माथो जाखो सोरबा लाजि फोनाङोबा फोनांथों माथो जाखो आंथ' ओंखाम उखैनाय नङाना सोरबा जुदि आंखौ लाजि फोनाङोब्ला आं रसा नांगोन नामा रसा नांगोन नांनाय नङा सोरनिबा बुंनाया आंनि जेबो खहा खालामनो हानाय नङा आंनि गोसोआ जुदि थिगब्ला बेनिखायनो फरायसाफोर जोङो गाव गावनि गोसोखौ हमथानांगोन गोसो सिङावनो गासैबो सुथुरा दङ जोंनि गोसो सिंनि सुथुरानो जोंखौ बबेहाय लांगोन माब्लाबा जोंखौ लेखा फरायनो थिननाय नङा माब्लाबा जोंखौ ओंखाम जानो थिननाय नङा माब्लाबा जोंखौ गाज्रि लामाथिं लांगोन जोंनि सुथुरा गोसो सिंनि सुथुरा जोंखौ रैखाथि होनाया जोंनि 100% बिबान 100% रेसपन्सिबिलिटि नोंखौ रैखाथि होनो रावबो फैनाय नङा बै बिफां फांसेयाव गाखो बिराद गोजौआव गाखो बै गोजौआव नों गाखोनानै नों गाबख्रावहै आं ओंखारनो हाला आंखौ रैखाथि हो आंखौ बासाय जानाय नङा नोङो जुदि बिफाङाव गाखोदोंब्ला
बिफां गाखोनो नों सोलोंदोंब्ला बिफांनिफ्राय ओंखारनोबो नों सोलोंनांगोन। आं मा बुंदों बुजिदोंना? उन्दै उन्दै गथ'फ्रा फकास खालामनो हाया, बे मानसिनि आखुथायखा, रायलायगासिनो दं नै बिसोरनि गोसोआव हाबाखै, बे आखुथायखा, जों बिसोरखौ दाय होनानै जेबो लाब गैया। बे बैसोआव बुजिनो बिराद गोब्राब, बेखायनो हाइ स्कुलनि गथ'फ्राल' मोजाङै खोनासंनांगौ। बिफाङाव गाखोनो सोलोंदोंब्ला बिफांनिफ्राय ओंखारख्लायनोबो रोंनांगोन। दान खोमसि हर गेजेर, बिराद दान खोमसि, जेरैबो भुत दङ, सोरां गैया। नोङो बबेबा मोनसे हाखराव नों गाब्रबाय, नोङो होसिख्राव, रायजोफोर आंखौ बासायफै, आंखौ बासायफै, आं थैसिगोन, होसिख्राव गाबख्राव, नोंखौ रावबो बासायनो थांनाय नङा। बयहाबो गिनाय दङ, रैखाथि बयनोबो नांगौ। नोंखौ खैफोदनिफ्राय नोंनो बासायनांगोन। हाब्रुआव नोङो गाब्र'दोंब्ला नोंनो सिखारनांगोन। दान खोमसि हराव नोङो जेसेबांखि गाबख्राव, जेसेबांखि मददनि थाखाय नोङो होसिख्राव, नोङो मोननाय नङा। मानसिफ्रा सेलफिश, मिथिगौना? सेलफिश होनदों। आङो आंनि थाखायल' मावदों, बियो बिनि थाखायल' मावदों, गुबुननि थाखाय मावाखै। बेनिखायनो गावखौ रैखाथि होनाया गावनि बिबान। जोङो गावनो गाव रैखाथि होनांगोन। फरायसाफोर, आङो मोनसे बाथ्रा बुंनि, जाय बाथ्राया सैथो। बे बाथ्राया जाहैबाय, रन्जित बसुमतारी होननाय सासे फरायसा, बियो फरायसालियाव थांनो बिराद मोजां मोनोमोन आरो सानफ्रामबो बे फरायसालियाव थाङोमोन। सोरबा जुदि बेखौ बुङोब्ला, दिनै रबिबारसो स्कुल गैया होननानै बुङोब्ला बेखौ बियो मानियामोन। बै समाव मबाइल फन गैयामोन, बै समाव नटिस होनायनि सिस्टेम गैयामोन, मिथियामोन रावबो। माब्लाबा जुदि स्कुल बन्दब्ला, लोगोफोरा जुदि बुङोब्ला, बियो फोथायामोन, बियो थांथारोमोन स्कुलाव थांनानै नुहैगोन, स्कुलावथ' माथो लांदांसो, रावबो गैया, अब्लासो बियो फोथायगोन दिनै बन्द होननानै। रबिबारावबो बियो स्कुलाव थाङोमोन, बन्दआवबो बियो स्कुलाव थाङोमोन। सानसेखालि बियो गावनि बिफाखौ बुंबाय, आफा, नोङो आंखौ गाबोन फुंनि 3टा बाजियाव फोजा, आङो हालेवनानै फरायसालियाव थांगोन। बै समाव न'खरनि अबस्थाया गाज्रिमोन, हालेवनानै स्कुलाव थांनांगौमोन। दिनै फरायसाफोर, नोंसोर बेबायदि थासारिखौ निस्सय मोनाखै जानो हागौ। बै समाव फरायसाफ्रा दुब्लियाव हालेवनानै ओमफ्रायसो स्कुलाव थाङोमोन। जोंबो थांनो मोनदों। बिफाखौ होनदोंमोन, आफा, गाबोन आंखौ 3टा बाजियाव फोजा, आं हालेवनानै आं स्कुलाव थांगोन। बिफाया बेखौ बुंदोंमोन, नोंखौ आङो फोजानो हाया, फुंनि 3टा बाजियाव सिखारनाया नोंनि बिबान, नों हारसिं नों सिखारनांगोन। बै साननिफ्राय रन्जित बसुमतारी बिथाङा गावनि बिफाखौ, गुबुन मानसिखौ, न'खरनि रावखौबो बियो थिनाखसै गावखौ फोजानो थाखाय। ओरैबायदि बियो गोसोआव लाबाय, आफाया आंनो दिनै मोनसे फरा होबाय, मोनसे लेसन होबाय, मोनसे थुलुंगा होबाय, फुङाव सिखारनाया आंनि बिबान होननानै। बै साननिफ्राय रन्जित बसुमतारी बिथाङा फुंनि 3टायाव हारसिंनो बे सिखारो, रावबो बेखौ फोजानाङा। हालेवनानै बे फरायसालियाव थाङो, फरायनानै बिथाङा सासे इन्जिनियार जादों। इन्जिनियार साख्रिखौ बिथाङा गारनानै दिनै बिथाङा क'क्राझारनि मोनसे सेलभेशन सेन्टाराव दङ। बे सेलभेशन सेन्टारानो जाहैबाय, जायनाखि बिराद नायनो मोजां सेंग्राफोर, बिराद नायनो मोजां सिख्लाफोर, बिसोरो फेग्रा मुवा जानानै फाग्ला फाग्लि जादों, बैबादि मानसिखौ फाहामथाय होग्रा मोनसे सेलभेशन सेन्टार। इन्जिनियार साख्रिखौ बियो गारदों। बिथाङा मोनसे थासारि नुदोंमोन, बिथाङा नुदोंमोन समाजनि मोजां सेंग्रा सिख्लाफ्रा बिमा बिफानि मेगननिफ्राय दुखुनि मोदै गहोदों। बिथाङा हमदांनो हादोंमोन मोजां सेंग्रा सिख्लाफ्रा बिमा बिफानि बिखाखौ गावफ्लेहोदों,
मानो माबोरै फरायनायखौ नागारदों फरायनायखौ नागारनानै फेग्रा मुवा जादों फेग्रा मुवा जानानै जावलिया जादों बेंगुरा जादों मटर साइकेल सालायदों गोथाङाबो गोथै जादों बिथाङा सानबाय बेबायदि फरायसाफोरखौ जुदि आङो फाहामफिननो हायोब्ला बिसोरनि बिमा बिफानि मेगननिफ्राय रंजानायनि मोदै गगोन सुखुनि मोदै गगोन बिदि होननानै बिथाङा दिनै सेलभेशन सेन्टाराव खामानि मावगासिनो दङ आं मा बुंदों गोसोआव हाबदोंना फरायसाफोर बेसेबां दुखुनांथाव नायनो बेसेबां मोजां मोजां नोंसिनि बयनिबो मेगनाव आं बिनिफ्राय नुहुरदों मोनसे सिमां दङ गेदेरथार सिमां दङ बयहाबो बे सिमांखौ नोंसोरो आद्रि दा खालाम बे सिमांखौ नोंसोरो जोथोन ला बे सिमांखौ नोंसोर मोगथां महर होनो नाजा सानसे समाव नोंसोरो प्रफेसर जागोन सानसे समाव नोंसोरो अफिसार जागोन डक्टर जागोन इन्जिनियार जागोन डक्टर अलंबार औवारी बिथाङा थाखो 5 सिम फरायनानै थाखो 6 जेब्ला नवोदया स्कुलाव बिथाङा थांदोंमोन बे समाव बिथाङा ओरैबायदि जेंना जादोंमोन नवोदया स्कुलावथ' असमिया हिन्दी इंलिशल'सो बुङो बर' बुङा दा बैयो अलंबार औवारी बै समाव अलंबार औवारी बिथाङा नवोदया स्कुलाव एडमिशन लानानै ओरैबायदि दुखु मोनबाय जे फोरोंगिरिखौ एरायनांगौ जायोबा बिथाङा थाखोमायोमोन आरो बिथाङा गोसोआव मोनसे सानदोंमोन जे गावनि बिफानो बियो बुंनोसै आफा आं बे स्कुलाव फरायला आं न'आव थांफिननोसै होननानै सानदोंमोन गोसोजों गोसो बुंनो नागिरदोंमोन बिफानि सिगाङाव नाथाय बिथाङा कन्ट्रल हमथानानै लाखिनानै बुंबाय आं बे बाथ्राखौ आफानि सिगाङाव आङो बुंलिया आङो जेरैखि जाया आं फरायसिगोन बिथाङा दुगैनायावबो हारसिङै इंराजि रायलायो ओंखाम जानायावबो बिथाङा हारसिङै इंराजि रायलायो जेब्ला उन्दुनायनि सिगाङावबो बिथाङा हारसिङै इंराजि रायलायो दिनैबो हारसिं रायलायदों गाबोनबो हारसिं रायलायदों समफोरबो हारसिं रायलायदों बिदिनो रायलाय बिथाङा दिनै सासे प्रफेसर जाबाय इन्दिरा गान्धी दिल्ली टेक्निकेल इउनिभार्सिटि अफ वुमेन बे दिल्लीनि मोनसे टेक्निकेल इउनिभार्सिटियाव बिथाङा प्रफेसर खामानि मावगासिनो दङ जोंनिख्रुइबो उन्दैसिन आंनि इउटुबाव नोंथांमोनहा नुगोन डक्टर अलंबार औवारी बेनिफ्राय आरो सासेबाव प्रफेसर निराला रामसियारि सासे साइन्टिस्ट रनजित बसुमतारियाबो बर' मिडियामाव फरायनाय डक्टर अलंबार औवारीयाबो बर' मिडियामाव फरायनाय प्रफेसर निराला रामसियारि बिथाङाबो बर' मिडियामाव फरायनाय बिथांनि फरायनाय फरायसालिया दाबो प्राइभेटआवनो दङ प्राइभेट स्कुलावनो फरायदों बिथाङा दिनै मोनजायोबा गाबोन मोनजाया बोथिसे जानानै लेखा फरायनांगौमोन दिनै बिथाङा सासे साइन्टिस्ट नोंथांमोनहा ब्रह्म धर्मनि गल्डेन जुबिली सेलेब्रेशनाव थाङोब्ला बिथांनि लेक्चारखौ खोनागोन 23 तारिखनि फुङाव बिथाङा फैगोन 8:30 सेमिनाराव बिथांखौ आं लेंहरदों प्रफेसर निराला रामसियारि बिथाङा अख्रां सा बिरगासिनो दङ सोर लुबैयो अख्रां सा बिरनो सोर लुबैयो रावबो लुबैया अख्रां सा बिरनो सोर लुबैयो जों बयबो लुबैयो आंथ' लुबैयो अख्रां सा बिरनो थाखाय मिथिगौना प्रफेसर निराला रामसियारिया फरेन इउनिभार्सिटियावबो खामानि मावहैदों बेनिफ्राय बिथाङा लास्टआव दिल्ली जवाहरलाल नेहरू इउनिभार्सिटि बेयाव फैनानै दा प्रफेसर खामानि मावगासिनो दङ फरायसाफोर आङो मोनसे बाथ्रा बुंबावनि दिनै मानसिया नाजादों जाय जेरै हागौ एरै खामानि मावनो जाय जेरै हागौ एरै अलसिया जानो नङा मिथिगौना जाय जेरै हागौ एरै उन्दुनो नङा जाय जेरै हागौ एरै अख्राङाव बिरनो जाय जेरै हागौ एरै लैथो सिं सिं थब्लनानै रिसार्च खालामनो जाय जेरै हागौ एरै अखाफोराव थांनो माउन्ट एभारेस्टआव थांनो गाखोनो बेबायदि बिराद खस्थ खालामगासिनो दङ कामिया कार्तिकियान
12 बोसोरनि 12 क्लासनि सासे फरायसा बिथाङा गावनि बिफाजों 7टा हाजो थिखिनि बिथाङा गाखोनानै वर्ल्ड रेकर्ड खालामदों। वर्ल्ड रेकर्ड, बुहुमनि रेकर्ड। सासे सिख्लासा 12 क्लासनि सासे सिख्लासा बिफाजों बियो हाजो गाखोफादों। माउन्ट एभारेस्ट हाजो। जोंनि हादोराव बिराद गोजौ गोजौ हाजो दङ। बेबायदि 12 क्लासाव बिथाङा हाजो गाखोनाया 7टा हाजो गाखोनाया गोरलै बाथ्रा नङा। बे 12 क्लासावनो बिथाङा गोदान मोनसे जारिमिन सुजुदों। दा बेखायनो आं बुंदों जों जाय जेरै हागौ एरै अलसिया जानो नाजानाङा। बै बाथ्राखौ गोसोआव साननो नाङा। जाय जेरै हागौ एरै जोङो फरायनायखौ नागारनाय बेबायदि साननो नाङा। जाय जेरै हागौ एरै जाम्बा जानाय बेबायदि बाथ्राखौ साननाङा। सुनिता उइलियाम्स दाबो अख्रां सा सा बिरगासिनो दङ, मिथिगौ ना? सुनिता उइलियाम्स सासे आइजो, बिथाङा दाबो अख्रां सा सा बिरगासिनो दङ। आरो जोंनि मिथिनायाव बिथाङा फैगौ फेब्रुवारि दानावसो बे बुहुमाव बाख्लायगोन होननानै जों मिथिनो मोनदों। दिनै मानसिया जुदि माउन्ट एभारेस्टआव गाखोनो नाजादोंब्ला, थैथां नाजादोंब्ला, अखाफोराव थांनो थैथां नाजादोंब्ला, लैथोआव सानस्रिनो थैथां नाजादोंब्ला, जों मानो जाम्बा जानो? नोंसोर मानो जाम्बा जानो? जाम्बा जायोब्ला मा जागोन मिथिगौ ना? थाखा फैसा मोननाय नङा। मबाइल नांगौना नाङा नोंसोरनो? गारि नांगौना नाङा नोंसोरनो? फरेनाव बेरायनो लुबैया नोंसोरो? लुबैयो। मबाइलबो लुबैयो, गारिबो लुबैयो, फरेनावबो बेरायनो लुबैयो। अब्ला मा नांगौ जोंनो? फैसा नांगौ। फैसाया बबेनिफ्राय फैगोन? सोर होगोन? साख्रि मावनानै फैसा, बिजनेस मावनानै फैसा, आबाद मावनानै फैसा। आबाद मावनो थाखायबो जों लेखा फरायनांगोन, मिथिगौ ना? बिजनेस मावनो थाखायबो जों लेखा फरायनांगोन, नङाब्ला जों साक्सेस जानो हानाय नङा। फरायसाफोर, बेनिखायनो दानिफ्रायनो जों गावखौ एम्पावार खालामनांगौ। जोङो गावखौ जेसेबां एम्पावार खालामगोन, गावखौ जों जेसेबां गोहोगोरा खालामगोन, जोङो उथ्रिसार जागोन। जोङो लामा गोजान जोङो थाबायलांनो हागोन। फरायसाफोर, आङो मोननैसो बाथ्रा बुंबावनि। जोङो मोनफ्रोमबो समखौ मानो रंजानांगौ? माबायदि रंजानांगौ दे। पिकनिकआव थांनानै रंजानायखौ आं बुङाखै। फेग्रा मुवा जानानै रंजानायखौ आङो बुङाखै। रंजानाया खन्थाइ लिरनानै रंजानो हागौ, मिथिगौ ना? सावगारि बोनानै रंजानो हागौ, बिबार बारियाव थांनानै रंजानो हागौ। दिनै बेबादि मोनसे थासारि फैदों। जोङो माबायदि रंजानो बेखौ बासिनांगौनि। जोङो जोनोम सान खुंनाय, जोनोम सानखौबो जोङो खुंनांगौ। नाथाय जोनोम सान खुंनायनि थांखिया जानांगौ लोंनांगौ बे नङा। जोनोम सान खुंनायनि थांखियानो जाहैबाय जोङो गावखौ गाव जोङो थुलुंगा होनाय, इसोरखौ जों साबायखर होनाय। इसोर, नोंथाङा आंखौ जोनोम होदों, बेनि थाखाय साबायखर। बे जिउखौ लानानै आङो आवगायलांगोन, आङो माबा मोनसे जागोन। नोंथांमोनहा मिथिगौ ना? जोंनि बर'निफ्राय देग्लायबो APSC आनजाद पास जानानै अफिसार जानो थांगासिनो दङ। रौतानिबो सासे बर' सिख्ला, आं गाबोन लोगो हमनो थांगासिनो दं बिथांखौ। उन्दै बैसोआवनो अफिसार, बेसेबां थुलुंगाथाव सासे अफिसार। खुगायावल' बुंब्ला जाया, गोसो होथाब जोङो फरायनांगोन। जों बयबो अफिसार जानो हायो। जोंहा बयहाबो राइट दङ, फ्रिडम दङ। नाथाय जों ओरैबायदि फरायनांगोन, रावबो जोंखौ मिथिया। आं लेखा फरायदोंना मा खालामदों आंनि न'खरनि मानसियाबो मिथिया, आंनि लोगोफ्राबो मिथिया। आसरित मोनदों नङा होनबा? न'खरनि मानसियालाय मिथिलायै बोरै जाखो? दङ। आं बुंनि, सासे सिख्ला क'क्राझारनि, थांनाय बोसोराव बिथाङा किरण बेदी मुसाहारि, थांनाय बोसोराव बिथाङा APSC पास जादों। फार्स्ट टाइमाव बिथाङा फेल जादोंमोन। फेल जानायनि थाखाय बिथांनि बिफाया रागा जोंदोंमोन, दुखु मोनदोंमोन, रायदोंमोन।
नाथाय किरण बेदिया ओरैबायदि कन्ट्रल ओरैबायदि गोसोखौ हमथानानै थादोंमोन बियो मोनसे प्रमिस खालामदोंमोन आङो जेरैखि जाया APSC आनजादखौ पास खालामनानै आफानि मेगननिफ्राय आङो रंजानायनि मोदै गहोगोन आइनि मेगननिफ्राय आङो रंजानायनि मोदै गहोगोन ओरैबायदि सान हर बियो फरायदों बिनि फरायनायखौ बिनि बिफायाबो मिथिया बिनि बिमायाबो मिथिया बिदि फरिखा होफिनगोन बिदि जानजि खाफ्रागासिनो दङ रावबो मिथिया ओरैबायदि फरायदों फरिखानि सिगां बे थैसिगौमोन बेमारजों जाया लोङा फरायदों देहाखौबो जों नायनांगोन नङा होनबा देहाखौबो जों नायनांगोन ओरैबायदि फरायदों बेमाराव बिथाङा भुगिनांदों नाथाय खाफाल मोजां बेमारनिफ्राय बिथाङा हामबाय बिथाङा फरिखा होबाय फरिखा होनायखौबो रावबो मिथिया न'नि मानसिया खिथायाखै बिनि गोसोआव मोनसे सिमां दङ आं सारप्राइज होगोन बिराद गिदिर मोनसे सारप्राइज होगोन होननानै बिथाङा गोसोआव साननानै लादों बिथाङा फरिखा होखांबाय रिजाल्ट जेथिया फैयो रिजाल्टआव दावराव जाबाय किरण बेदिया पास जाबाय बिमा बिफायाथ' आसरित आंनि फिसाजोआ माब्ला फरिखा होनाय बोरै पास जाखो आसरित बे धरननि आरो बे आंनि बुंफ्लानाय राव नङा नोंथांमोनहा इउटुब चेनेलखौ नाय नुनो मोनगोन किरण बेदि मुसाहारि बिथाङा दा अफिसार साख्रि मावगासिनो दङ बेसेबां सेलेब्रेसन खालामदों बेनो सेलेब्रेसन जोंदि बुङो सेलेब्रेसन रंजानांगौ माबायदि रंजानांगौ रंजानाया बेसे फेग्रा मुवा जानानै नङा सासे मेथाइ खनगिरिनाव सों रंजानाया माबायदि सासे बिजनेसमेननाव सों रंजानाया माबायदि सासे साक्सेसफुल आबादारिनियाव सों रंजानाया माबायदि सासे डक्टरनियाव सों रंजानाया माबायदि बिसोर खिन्थानानै होगोन नाथाय जोङो दिनै सेलेब्रेसननि कनसेप्टखौ डेफिनेसनखौ मिसआन्डारस्टुड जादों जोङो बुजिनो हायाखै बेनो सेलेब्रेसन जोङो मेङोबा जोङो बायोबा बेयावथ' बिराद मोजां मोनसे थासारि दङ बिफांजों बै फोथाराव थांनानै ओरैजाय थांनानै रायलायहैनो हायो मेङोब्ला बिफांजों रायलायोब्ला बिबारजों रायलायोब्ला गोसोआ गोजोनो जाहैदों बेनिखायनो खुब बिजिब्ला खुब मेंदोंब्ला नोङो एसे लांदां गुवार फोथाराव एसे बेरायनांगौ फरायसाफोर आं बारा गोबाव सम लाला दिनै आङो नोंथांमोनजों बेयाव फैदों सावरायनो होननानै माखासे बाथ्राखौ आं शेयार खालामनो जाय बाथ्राखौ बुंदों बे आंनि मखस्थ नङा जाय बाथ्राखौ बुंदों बेनि आंनि एक्सपिरियेन्स दिनै जोङो गोसोखाङो जोंनि क्लास 1 नि क्लास 2 नि क्लास 3 नि क्लास 4 नि थासारिजों दिनै गोसोखाङो आं दाबो बुङो आं सासे बिराद गिदिर अफिसार जागौमोन आंहा फोथायनाय दङ नाथाय आं जानो हायाखिसै मानि थाखाय आंनो लामा दिन्थिनानै होनो हायाखै दिनै नोंसोरनो जों लामा दिन्थिनो फैदों नोंथांमोननि प्रिन्सिपाल सार नोंथांमोननि मेडाम सार सान हर खस्थ' खालामगासिनो दङ जोंनि फरायसाफ्रा उथ्रिसार जाथों मोजां मानसि जाथों होननानै बिराद खस्थ' खालामगासिनो दङ मोनसे बाथ्राखौल' गोसोआव लाखि सोरबा जुदि आखाइ फायखन लेंहरोब्ला थांनाङा एसेबां गोरलैयै थांनाङा बुजिदोंना सोरबा गोजाननिफ्राय मिनिहरोब्ला दसे थाथ' बियो मानो मिनिदों सोरबा गोजाननिफ्राय गाबदोंब्ला दसे थाथ' नों गाबफानाङा बिनि मिनिङा बिराद बुरजा सोरनिबा गाबनाया नंखाय फाल्ला सोरनिबा मिनिनाया नंखाय फाल्ला सोरनिबा लेंहरनाया नंखाय फाल्ला नोंखौ लामा आन्दायहोगोन बुजिदोंना जोङो लामा गाब्रयोब्ला मा जागोन जाम्बा जागोन जों आवगायलांनो हानाय नङा बेनिखायनो जोङो गाब्रयोबा हारसिंनो सिखारनो थाखाय मा खालामनांगोन गावखौ जोङो गोहोगोराजों खालामनांगोन गावनि आथिं गावनि आखाइ गावनि गोसो मेलेम गासैखौबो जोङो गोहोगोरा खालामनांगोन जेब्ला जोङो गोहोगोरा जागोन मोनफ्रोमबो मोमेन्टआव मोनफ्रोमबो थासारियाव जोङो सेलेब्रेट खालामनो हागोन रंजानो जों हागोन
जों दिनै मेगन नुबाय जों मिथिगौ माया मोजां माया गाज्रि जों मिथिगौ बेनिखायनो फरायसाफोरखौ जोङो बुंनो फैदों मोजां आरो गाज्रिया मा बेखौ बिजिर गोसोआव थागोन फरायसाफोर ओंखाम उखैदों नामा सोरबा आखाइ थिखांलाय लाजिनानै थिखांनाय नङा सोरबा दै गांदों नामा लाजिनानै खिन्थानाय नङा जोङो लाजिनाङा रागा जोंनाङा गिनाङा मिथिगौ ना जों लाजियोबा मा जागोन मिथिगौ खाजि गोमागोन लाजियोबा खाजि गोमायो होननानै जोंनो फोरमायलांदों जोंनि आइ आफा जोंनि आबौ आबै बिसोरो जोंनो फोरमायलांदों दा थांनानै थानो थाखाय जोंनो मा नांगौ दे सोरनिबा गनायथि नांगौ नामा थांनानै थानो थाखाय सोरनिबा रिकगनिशन सोरनिबा एप्रुभेल सोरनिबा पारमिशन नांगौ नामा दे बुं दे थांनानै थानो थाखाय रावनिबो पारमिशन नाङा मिथिगौ ना रावनियावबो पारमिशन लानांगौनि गोनांथि गैया आंनि जिउआ आंनि नोंसिनि जिउआ नोंसिनि आं मा जानो लुबैदों आं जागोन आं माबायदि जिउ लुबैदों बेखौ आं थांनानै थागोन आं पारमिशन लाया रावनिफ्रायबो ओरैबायदि आंहा दा पावार दङ सोरबा जुदि आंखौ बुङोब्ला ज' आं जनाय नङा सोरबा जुदि आंखौ बुङोब्ला मिनि आं मिनिनाय नङा सोरबा जुदि आंखौ बुङोब्ला खिजा आं जानाय नङा रावनिबो बाथ्रायाव आङो आन्दायनाय नङा आं दा बैसो जाबाय गियान जाबाय एक्सपिरियेन्स जाबाय जोङो मिथिबाय बेनिखायनो आङो बुंदों सोरनिबा लेंहरनायाव थांनाङा होननानै मिनिङा बेनो सोरनिबा गाबनायाव गाबफानाङा गान नायदोंना नोंसोर गान लांदां गान थियाटार सोरबा सोरबा नायदोंना स्टेजाव फैनानै बै एक्टर एक्ट्रेसफ्रा दानियाथ' मख'सर लानानै बुंबाय खिन्थु बै समाव सोर थायोमोन मिथिगौ ना स्टेजनि सिङाव सोर थायोमोन सासे प्रम्पटार थायोमोन बै प्रम्पटारा थिनोमोन एक्टरखौ नै बिदि बुं बिदि बुं बिदि बुं बिदि बुं प्रम्पटारा जायखौ बुंहरो बेखौसो बुंनांगौमोन एक्टरफ्रा एक्ट्रेसफ्रा नाथाय जोंनि जिउआ बिदि नङा जोंनि जिउआ सोरबा थिनोबासो बुंनाय सोरबा थिनोबासो मावनाय बे नङा जों गावहानो उदांस्रि थानांगोन गावहानो गोहो जानांगोन प्रम्पटारा जुदि बुङोब्ला नों थैदो होनबाथाय बे थैनांसिगोन बे नायदोंना बिदि गान थैदो होननायावनो थैयोबालाय माथो जानांगौ जाखो बेलाय बोरैथो जानांगौ जाखो बेलाय थैयाना आङो मानसि थैदो होनबा थैयाना बे थैनाय थैया बे आंनि खाफालनि खोथा नङा होनबा माब्ला थैगोन थैया बेखौ रावबो बुंनोबो हाया थैबा थैबाय थैयाबा थांबाय खिन्थु सोरबा मानसिनि बुंनायाव जुदि आङो सानफ्रामबो फिदिं जाबाय थायोब्ला आंनि जिउनि रिमट कन्ट्रलखौ सोरनिबा आखायाव जुदि आं होयोब्ला मा जागोन आंखौ कन्ट्रल खालामगोन आंहा बेयाव मिनिनाय रंजानाय जेबो थानाय नङा दा जोङो बबेबायदि बुहुमाव थांनानै थानांगौ सानबोलावरि इमाजिनारि ना नंगुबै सानबोलावरियाव जोंनि फरायसाफ्रा थांनानै थानो बिराद मोजां मोनो सानावबो सिमां नुयो नंगौना नङा बुं दे सानावबो सिमां नुयोना नोंसोरो बिराद सानब्रेयो आं मा बुंदों बै साफा सानैया खोनासङाखै बिराद सानब्रेदों आरोखि बिसोरो मानसिया बेयाव दङ मेगना बेयाव दं गोसोआ बै न'नि किटचेनाव ओंखाम संग्रायाव थांदों आइयाबा मा ओंख्रि संदोंमोन
आइयाबा मा ओंख्रि संदोंमोन माब्ला मोनजाहैगोन बेबायदि गोसोआ दलद थाया आरोखि बे जोंनि आखुथायखा बिरलाबाय थायो सानावबो सिमां नुयो जोङो माबायदि सिमां नुयो माब्लाबा अखाफोर गाखोनाय माब्लाबा हाथरखि थुख्लायनाय बायदि रोखोमनि साननाया जोंनि गोसोआव फैयो बेखौ रावबो हमथानो हाया आखुथायखा नाथाय जोंनि साननायखौ जोंनि गोसोआवनो जोङो लानांगोन मोजां साननायखौ जों खामानियाव बाहायनांगोन गाज्रि साननायखौ जों खामानियाव बाहायनो मोननाय नङा सानबोलावरि मुलुग होननाय बेयाव जेबो मुलुग गैया जों जुदि सानबोलावरि मुलुगाव थांनानै थायोब्ला जोङो लामा आन्दायगोन जोङो जाम्बा जागोन दिनै मानसिफ्रा प्रफेसर जानानै मास मोनसेयावनो 2 लाख 2.5 लाख 3 लाख थाखा दरमाहा मोनो मिथिगौ ना बेसेबां लाख लाख थाखा खामायगासिनो दङ बिजनेस मावदों आबाद मावदों न' बिल्डिं लुदों सेलेब्रेशन खालामदों बेखौनो बुंगोन सेलेब्रेशन सासे काजलगावनि मानसि बिथांजों आङो मोनसे इन्टारभिउ लादोंमोन बिथाङा दिनै कौटि थाखानि बिगोमा जाबाय बर' मानसि बिथाङा बै समाव बिथाङा मेट्रिकखौ बिराद गोबां खेब होबाय किन्तु दिनैसिम पास जाफेराखिसै नाथाय बिथाङा मेगनाव मोदै लानानै दिनैसिम गाबाखै मेगनाव मोदै लानानै बिथाङा मोदैखौ हुगार हुगार बिथाङा खोमसि खथायाव गाबनानै थायाखै जाम्बा जानानै थायाखै बिथाङा दिनै कौटि मालिक जाबाय कौटि थाखानि मालिक जाबाय गिबियाव बिथाङा मेट्रिक फेल जानानै माइरं फानदों नखर नखर माइरं फानहैदों बिनि उनाव बिथाङा गावनि बिमाजों बाजाराव हाथायाव मैगं फानहैदों माइरं फानहैदों माब्लाबा बिथाङा लसबो जादों बिथाङा माब्लाबा लस जादों माइ बायनानै माइरं सौनानै फाननायाव बिथाङा लस जादों बिथाङा आरो सानबावबाय खेबसेल'सो आं लस जादों आरो आं नाजाबावनि नाजा बिथाङा दिनै कौटि थाखानि मालिक जाबाय नोंथांमोनहा नुहैगोन काजलगावआव थाङोब्ला काजलगावनि फ्लाइअभारनि गाहायथिं जाय ओरैजाय साहा साइडथिं ओरै थाङोबा लामानि आगदा जागोन जेसेबां बिल्डिं दङ सासे मालिकनि दिनै फुङावबो आं बेखौ लोगो मोनदों मानसिया रानथेंथें फिसा आसाम सोरखारनोबो बिथाङा बेसेबांबा लाख थाखा डनेसन होदों बेफोरसो सेलेब्रेशन जोंनिया मानसिफ्रा मेट्रिक फेल जादों होननानै खामानि गैला गावनो होननानै बेबादि साननानै थायो नाथाय बिब्दि नङा जोंनि जिउआ बिब्दि नङा जोंनि जिउआ ओरैबायदि बेसेन गोसा बेखौ नों जेसेबांखि गाब जेसेबांखि नों बिबाय जेसेबांखि नों नागिर बेखौ नों मोननाय नङा ओरैबायदि जोंनि जिउनि बेसेना दा फरायसाफोर जोङो गावखौ बुजिनो एसे सम लागोन गावनि थांखिखौ लानो जों एसे सम लागोन बेखौबो जों बुजिनांगोन दिनै आङो डक्टर जानो होननानै थांखि लादों नाथाय बे समाव नों डक्टर जायाब्ला नों मा जागोन गोसो बायगोन नामा नङा बे समाव थासारिजों नोंनि थांखिखौ नों सोलाय सोल'बो नों खालामनांगोन बेयाव जुदि थाम्फै बायोब्ला आं बेखौ मा खालामगोन नोंसोर मा खालामगोन दे बेथ' लोंग्रा दै नङा होनबा बेयाव थाम्फै बायोब्ला मा खालामगोन दे गारगोन नङा होनबा हमनानै ला बे घि बथल बियो बे घियाव जुदि थाम्फै बायोब्ला मा खालामगोन गारगोन गारनाय नङा थ' फरायसाफोर बेनि ओंथिया बेनो जोङो थासारियाव सोनारनानै जोंनि थांखिखौबो जों सोलाय सोल' खालामगोन नाथाय मेगन थासेयावबो जोङो खाना जानो मोना आखाइ थासेयावबो जोङो खंगा जानो मोना आथिं थासेयावबो जोङो लेंग्रा जानो मोना दिनै आखाइ गैयै मानसिया बोरला गावनानै गल्ड मेडेल मोननाय बियो सल'नि बाथ्रा नङा बियो नंगुबै शीतल देबी होननाय सासे सिख्लाया गावनि थोंनै आथिंजोंनो बोरला गावनानै सनानि मेडेल मोननो हादों बे नंगुबै बाथ्रा बियो थाइनैबो आखाइ बिथाङा गैया जोनोमनिफ्रायनो गैया थाइनैबो आखाइ गैया आथिं थोंनैल' दङ बे थोंनै आथिंजों बिथाङा मा खालामदों रुटि नादों थोंनै आथिंजों बिथाङा ब्रास खालामदों थोंनै आथिंजों बिथाङा इसोर सिबिदों इसोराबो बिथांखौ निमाहा होदों जोङो इसोरखौ आखाइजों सिबियो नाथाय बिथाङा आखायानो गैयाब्ला
बिथाङाथ' इसोरखौ सिबिनांगोन आथिंजोंनो बिथाङा इसोरखौ सिबिदों इसोरा बिथांखौ निमाहा होदों बिथांनि खुलुमनायखौ इसोरा गनायथि होदों बिथांनो बोर होदों बिथाङा थोंनै आथिंजों खन्थाइ लिरदों थोंनै आथिंजों बिथाङा गासिबो खामानिखौ मावजोबदों थोंनै आथिंजों बिथाङा बोरला गावनानै सनानि मेडेल मोननो हादों बिथाङानो जाहैबाय शीतल देवी जोंनि मानसिया जोंनि गोसो सिङाव थानाय सुथुरखौ जिहेतु दबथायनो हाया बे दबथायनो हायैयाव मा जायो जोङो गोदाव सोराव जायो जोङो उरां फारां जायो दा गोसोखौ जोङो माबायदि दबथायनांगौ बेनि मोन्थोरखौ आं एसे होबावनो नागिरदों अरुणिमा सिन्हानि बाथ्राखौ जों बयबो मिथिनाया मोजां बिथाङा सोरमोन मिथिगौना सोर मिथिगौ दे फरायसाफोर अरुणिमा सिन्हाखौ गोजांदों नामा गोजांदों अरुणिमा सिन्हाया सोरमोन अरुणिमा सिन्हायाबो जोंबायदि मानसिमोन सानसे समाव बिथाङा ट्रेननिफ्राय डकाइतफोरजों नाख्लाय जानायाव थोंसे आथिङा ट्रेनजों दानस' जानायाव बै जायगायावनो बिथाङा 7 घन्टानिबो बारा थाम्फै अरजादों 7 घन्टानिबो बारा बिथाङा होसिख्रावदों गाबख्रावदों रावबो बिथांखौ बासायनो फैयाखै आं दहायनि सिगाङाव बुंदोंना हर गेजेराव जुदि जोङो गाबख्रावोब्ला रावबो जोंखौ बासायनो फैनाय नङा अरुणिमा सिन्हाया गाबख्रावदों सानायखौ सहायनो हायैनि थाखाय नाथाय थोंसे आथिंखौ दानस' जानायनि थाखाय बिथाङा गाबाखै 7 घन्टानि उनाव बिथाङा हस्पिटालाव थांनो खाबु मोनदों सोरबा मानसिया बिथांनि गाबख्रावनायखौ लास्टाव खोनाबाय हस्पिटालाव लांबाय हस्पिटालाव सासे डक्टरा बिथांखौ बुंबाय आं नोंथांखौ फाहामथाय होनो हानाय नंला आखाइ थिखांबाय सारेन्डार जाबाय गुबुन मोनसे हस्पिटालाव लांबाय बै हस्पिटालाव बिथांखौ फाहामथाय होबाय थोंसे आथिंजों बिथाङा माउन्ट एभारेस्ट गाखोगोन होननानै इसोरनि सिगाङाव समाय लाखादोंमोन थोंसे आथिंजों बिथाङा माउन्ट एभारेस्ट गाखोगोन होननानै डक्टरनि सिगाङावबो बुंदोंमोन डक्टरा मिनिदोंमोन डक्टरा अपमान खालामदोंमोन लाजि फोनांदोंमोन थोंसे आथिङा बिथाङा दानस' जानाय गुबुन थोंसे आथिङाबो लहा सोनायसो रड सोनायसो बोरै गाखोनो हागोन नाथाय आं बुंदोंना गोसोनि बोलोखौ जोङो बोलोगोरा खालामनांगोन अरुणिमा सिन्हानि गोसोनि बोलोखौ रावबो सुथुरा फेजेननो हायाखैमोन 7 घन्टा बिथाङा गाबनानैब्लाबो थांनानै थादों बिथाङा जुदि गोसोनि बोलोखौ बोलोगोरा खालामामोनब्ला बै जायगायावनो बिथाङा थैनानै थागौमोन थोंसे आथिंजों बिथाङा माउन्ट एभारेस्ट गाखोदों जेब्ला बिथाङा एसे हामबाय दिनैबो गाबोनबो थाबायनो खारनो सोलोंदों प्रेक्टिस खालामदों सासे नेशनेल लेभेलनि भलिबल प्लेयारमोन अरुणिमा सिन्हाया नाथाय बिथाङा थोंसे आथिङाव रड सोनानै गुबुन थोंसे आथिङा आर्टिफिशियेल बेजों बिथाङा खारदों हाजो गाखोनो ट्रेनिं होदों लासै लासै बिथाङा माउन्ट एभारेस्टआव गाखोदों जेब्ला माउन्ट एभारेस्टआव बिथाङा गाखोदोंमोन ससे थांनानै बिथाङा हां थिफु जादोंमोन नाथाय बिथाङा गावनि गोसो सिंनि सुथुरखौ कन्ट्रल खालामदोंमोन बिथाङा बुंदोंमोन र' वेट कन्ट्रल आं हाजो थिखिनियाव गाखोथारनांगौ आंहा मोनसे समाय दङ आं मोनसे प्रमिस लादों ससे थांदों बिथाङा नुदों मानसि गोथै माउन्ट एभारेस्ट गाखोनायाव बिराद मानसि थैयो बिथाङा मानसि गोथैखौ नुनायाव इसोरखौ बुंदोंमोन इसोर नोंथाङा आंखौ निमाहा होदो बे गोथै मानसिफोरखौ आङो मदद खालामनो हानाय नंलिया दसे गोजौआव बिथाङा थांबावबाय लासै बिथांनि लोगोआ बिराद स्पिडआव थाङो नाथाय बिथाङा लासै थांनो गोनां जादों थोंसे आथिङा आर्टिफिशियेल थोंसे आथिङा लहा सोनाय बिथाङा थांदों आरो मोनसे जायगायाव बिथाङा बांलादेशनि सासे हाजो गाखोगिरिखौ नुबाय बै बांलादेशनि हाजो गाखोगिरिया गोग्लैनानै हां थिफु जागासिनो दङ नाथाय बेखौ बासायनो थाङोब्ला अरुणिमा सिन्हाया गोजौसिन हाजो थिखिनियाव थांनो हानाय नङामोन इसोरनि खाथियाव आल्लाहनि खाथियाव निमाहा बिबाय इसोर आल्लाह नोंथाङा आंखौ निमाहा होदो बे मानसिखौ आङो रैखाथि होनो हानाय नंलिया बिब्दि निमाहा बिनानै अरुणिमा सिन्हाया थांनानै गोजौसिनाव जेथिया सौहैयो भारतनि फिरफिलाखौ बिथाङा बिरहोनानै जय भारत माता की जय होननानै बिथाङा होसिख्रावदों स्लगान होदों बिथांनि लोगोखौ बिथाङा बुंदोंमोन
अरुणिमा सिन्हाया लोगोखौ बुंदोंमोन आंखौ भिडिअ खालाम आंखौ फट' खालाम बे फट'खौ बे भिडिअखौ आङो डक्टरनो खिन्थाहैनांगौ जाय डक्टरा आंखौ अपमान खालामदोंमोन बे भिडिअखौ बे फट'खौ आङो लोगोफोरनो खिन्थाहैनांगौ समाजनो खिन्थाहैनांगौ जाय समाजा आंखौ अपमान खालामदोंमोन जाय समाजा आंनि गोसोखौ सिफायनो नाजादोंमोन होननानै बिथाङा बुंदोंमोन बिथांनि लोगोआ बिथांखौ फट' खालामदों भिडिअ खालामदों लासै लासै फैदों जेब्ला फैयो बिथांनि आखायाबो खामानि होआखैमोन बिथांनि आथिङाबो खामानि होआखैमोन ओरैबायदि गुसुमोन बिथांनि अक्सिजेनाबो जोब्बाय माने गैला थैसिगोन नाथाय ओरैबायदि खाफाल मोजां बिथांनि गोसोनि बोलोआबो बुरजाखा बिथांनि लोगोआ बिथांखौ मदद खालामबाय गावनि एक्सट्रा अक्सिजेनखौ अरुणिमा सिन्हानो होबाय बे अक्सिजेनजों बिथाङा लासै लासै गाहायाव ओंखारबोबाय बेनिखायनो फरायसाफोर जोङो सुथुरखौ फेजेननो थाखाय जोंनि थांखियाव सौहैनो थाखाय जोंनि गोसो सिङाव थानाय गोहो बोलोखौ जोङो गोरा खालामनांगौ सोरबा रायोबा रायनो हो सोरबा लाजि फोनाङोबा फोनांनो हो सोरबा रागा जोङोबा जोंनो हो सोरबा सोंखारियोबा सोंखारिनो हो जेबो नङा बिथांनि सोंखारिनाय बिथांनि लाजि फोनांनाय बिथांनि रागा जोंनाया आंखौ जेबो खालामनो हानाय नङा नाथाय आंनि सुजुनाय मेथाइखौ आङो खनलांबाय थानांगोन खोनादोंना आंनि सुजुनाय मेथाइखौ आङो खनलांबाय थानांगोन बेनि ओंथिया बेनो आंनि जायगायाव आं गसंनांगोन आंनि थांखिखौ आङो होसोनो थाखाय बेबादि आं खामानि मावनांगोन दावरावनि गेजेरावबो आङो मिलौदो देंखो खोनासंनो हानांगोन जोंनि सोरगिदिं जेरैबो दावराव नङा होनबा नै मागो फैगासिनो दङ हरसे माने उन्दुनो हाया जोङो माइक दामनायफ्रा सोरबा जौ लोंदों सोरबा दांलायदों बबेबा गारिनि दावराव बबेबा इन्डास्ट्रिनि दावराव ओरैबायदि दावराव नाथाय बे दावरावनि गेजेरावनो नोङो गोसो होथाबनांगोन बयनिख्रुइबो गोजौसिन बिरग्रा दाउआ मा बुंलाय सिला नङा होनबा बयनिख्रुइबो बियो गोजौसिनाव बिरो बे सोरजों बिरो दाउखाजों बिरा दाउस्रिजों बिरा बे रावजोंनो बिरा बे हारसिंनो बे गोजौ बिरो जेब्ला बियो हारसिंनो गोजौ बिरो बियो रावखौबो बे गिया बुहुमनि रावखौबो बियो गिया बिराद गोजौसिनाव बियो बिरगोन आरो बिनि थांखिया बै गाहायाव सोर दङ गाहायाव बिनि सिखारिया सोर बिनि नोजोरा बबेहाय बेखौसो बियो गोसो होथाब बियो नायो गोजौसिनाव बिरनाय मासे सिलाया गाहायसिनाव थानाय मासे एन्जर मासे बोरमा मासे सेसा जिखियानो जाया बेखौ बियो हमफैयो नङा होनबा गोजौनिफ्राय बियो बिरनानै फैयो बियो थ' बेबायदि जोङो गोहो गोरा जानांगौ जोङो रावखौबो गिनाङा जानो हागोन ना हाया जों मासे सिला बायदि जानो हागोन ना हाया जानांगोन मासे सिलाया जेरै गावनि गोहोखौ लानानै बियो गोजौ बिरलाङो फरायसाफोर बर' मिडियामाव फरायदों होननानै दुखु मोनदों नामा बिमा बिफाया दुखु मोनो नामा बर' मिडियामाव फरायोब्ला अफिसार जानो हाया होननानै डक्टर जानो हाया होननानै बेबायदि खोमसि साननायखौ ज्राब गार बर' मिडियामाव फरायनानै प्रफेसर जानाय बाथ्राखौ आं बुंखांबाय प्रफेसरबो जानो हायो APSC आनजादखौ उथ्रिसार जानानैबो अफिसार जानो हायो साफ्रोमबो फरायसाफ्रा मोजां लामाजों थांनो हाथों फोरोंगिरिनि बाथ्राखौ खोनासंनानै मोजां मानसि जाथों गोसोफोरखौ गुवार खालामनो हाथों बिमा बिफानि मेगननिफ्राय रंजानायनि मोदै गहोनो हाथों बेखौ आङो मिजिंथिबाय उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफाद उदालगुरि दखरा दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफाद मिरु ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि सानसे समनि बोसोनगिरि दिमसा ब्रह्म आफा बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखर बावबाय आरो फरायसाफ्रा न'आव थांनानै ओंखाम गरम जाहैगौमोन दा ओंखामाथ' गुसु जासिगोन ओंख्रियाथ' गुसु जासिगोन नाथाय बयनिख्रुइ गोथावसिन दिनै बेयाव मोनजाबाय थाखा होनाङाखै फैसा होनाङाखै बोसोन खोनासंनो हादों फंसे रावा जोंखौ देरहासार खालामनो हायो
फंसेल' राव नाथाय बेखौ जोङो गोसो होथाबनांगोन गोजोन्थों खुलुमबाय